हेलो लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय फैगौ आसाम टेटनिनो आरो बेयाव बड' पेपार बोर्ड बेनि सायाव लाबोदोंलाय लेंगुवेज एबा राव सोलोंनायनि आरो बांग्रावारि सोलोंथाइ मोननैजों बेयाव हाबफादों गासै 10था गोनांथार एबा फैथाव आइडियाफोरखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। दा बेयावहाय जों गोबाव खालामाजासे थांदिनि आरो बेनि सिगां जोङो गोबांथार माने मक टेस्ट बादि लाबोखांबाय आरो बेखौ नोंथांमोनहा नायनो हागोन। 12 नाम्बार जाफैबाय आरो बेनिफ्राय गासिबो सिलेबासा कमप्लिट जाबाय। जायफ्रा गोदानै फैदों बिथांमोना नायनो हागोन। डिसक्रिपसनाव प्लेलिस्टनि लिंक दं, बेजों थांनानै नायदो। दानो फैदो जों गोबाव खालामाजासे नायदिनि बेयावहाय राव दानायाव हांखो जथायनायनि गिबि रिखान्थिया ना मा होनदों। मोनसे रावखौ लिरनो थाखाय जोङो मोनसे फारिखान्थि सिस्टेमजों फैनांगोन। दा बे सिस्टेमा जोंना मा होनदों, हांखो, बेनिफ्राय रिंसारथि, सोदोब, बेबायदि ना मा होनदों। नङाबा हांखो, सोदोब, बाथ्रा आरो फरा फैयो ना मा होनदों। रिंसार, हांखो, सोदोब, बाथ्रा फैयो ना मा होनदों। आरो हांखो, रिंसार जथाय, सोदोब, बाथ्रा खोन्दोब बेबायदि फैयो ना मा होनदों। दा बेनि गेबें फैनाया जाहैबाय अब्ला मा, नैबे अप्सन 4आव मा होदों, हांखो अब्लिक रिंसार। हांखोखौनो रिंसाराव फोरमायनाय जायो। दा हांखोआ जथायनानै जोंना मोनफा सिलेबल एबा रिंसार जथाय जायो होनदों। बेनिफ्राय सिलेबलनि उनावहाय मा जागोन, मोनसे वार्ड जागोन सोदोब, आरो सोदोबनिफ्राय मोनसे बाथ्रा खोन्दोब जागोन, जाय मोनसे गिदिर सेन्टेन्स जानाय नङा। आरो बाथ्रा खोन्दोबनिफ्रायसो नेक्स्टआव सेन्टेन्स जागोन। सेन्टेन्सनिफ्राय आरोबाव फेरा फैगोन। बे फेरानिफ्राय आरो बायदिसिना गिदिर जालांबाय थानोसै आरो बे। दा बेखायनो फार्स्टआव जोंना हांखो, रिंसार जथाय, सोदोब, बाथ्रा खोन्दोब बिदि जाबोगोन होनदों। बेनिफ्राय नेक्स्टआव नाम्बाराव दङ जोंना गुदि फरायसालियाव रावखान्थि फोरोंनायनि गेबें बिखान्थिया मा होनदों, माबे एप्रचजों जागोन होनदों। मा एप्रच दङ, फरा बिजाबनि बिखान्थिजों केरिकुलाम होनदों, फराफारि बायदि होनदों। केरिकुलामजोंथ' गासिबो जाजोबखायो क्लासआनो, नाथाय जोंना बेवहाय होनदों गुदि फरायसालियाव, आरो बेबो रावखान्थि आयदानि थाखाय होननाय जानांगौ, गोसोआव लादो। बेनिफ्राय बे इंराजियावबो फैयो, इंराजि लेंगुवेजनियावबो। आं बेनिफ्रायनो खस्थ' खालामनो नागिरनानै ट्रान्सलेट खालामदों माखासे, आरो नोंथांमोननो एसे गोदान आइडियाबो होनो नागिरदों। जोबजासिम नायलांबा होनांगोन। सरजाबथायारि बिखान्थिनि गेजेरजों होनदों, सरजाबथायारि, आरो बेनिफ्राय ओंथि खान्थि बादियै होनदों। दा ओंथि खान्थिया जोंना गुदि फरायसालियाव नाङा। फराफारियाथ' थाखायोनोखा, फराफारिखौ जोङो रावखान्थिनि थाखाय नाङा होनदों। फरा बिजाबजोंबो जोंनो नाङा। नैबे सरजाबनाय खान्थि होनदों, बे सरजाबनाय खान्थिजों नांथारगौ होनदों। बे सरजाबनाय बिखान्थिजों रावखान्थिखौ फोरोंनो हायो होनदों गुदि फरायसालियाव। सरजाबनाय बिखान्थिया मा, सल' खोनासंहोनाय जानो हागौनो, आरो बेनि सायाव कुइसन एन्सार खालामनाय, माबा मोनसे खौरां फोरमायनाय, आरो बेनि गेजेरजों मा, सोंनाय फिननाय, बेनिफ्राय गथ'नाव रायज्लायनानै बेनिफ्राय माबा मोनसे खोन्थानो फोरमायनो लुबैनायखौ फोरमायहोनाय, आरो बेयावनो सुद्रायनानै होनाय रावखान्थिखौ। दा बेबायदि सावरायनायनि गेजेरजों जायो होनदों। मानोना बिथांमोना बेवहाय प्रपारलि ग्रामाटिकेलि जोंना मा बुंनो हाया, लिरनोबो हाया, मोजाङै बुंनोबो हाया, बेखौ सुद्रायनानै होनांगौ आरोखि। दा बेबायदि जायो होनदों। ओंखायनो सरजाबथायारि होनदों। बाहेरानि फरा बिजाब एबा स्कुलनि मेटेरियेल्सजों लोगोसे दस्रानि बायजोनिफ्राय हानदेरनांगौ आरोखि। नैथि राव फोरोंनायाव गाहायनि बबे खान्थिखौ गोनांथि जायो होनदों। बबे खान्थिखौ गोनांथिनो नैथि रावाव, सरासनस्रा बिखान्थि, नेचारेल एप्रच, बेनिफ्राय दङ नै राव सोलायनाय बिखान्थि, ट्रेन्सलेसननि, आरो राव सोलायनाय, राव सरजाबनाय बिखान्थि, लेंगुवेज इमार्सन, आरो लिरनाय बिखान्थि, राइटिं मेथड। बबे मोनसेया नैथि राव फोरोंनायनि थाखाय गोनांथार होनदों। बे जाहैबाय नैबे सरासनस्रा बिखान्थि होननाय दङ। आं नेचारेल एप्रच दङ इंलिसाव, बेखौ सरासनस्रा बिखान्थि होननानै बुंबाय आङो। दा बे नेचारेल एप्रचजों नैथि रावखौ फोरोंनो जायो होनदों। बेनिफ्राय 4 नाम्बाराव गाहायनि बबेया नैथि राव सोलोंनायनि फिथाइ नङा होनदों। नैथि राव सोलोंबा जोंहा मा मुलाम्फा जाया होनदों। जानांगौमोन, मुलाम्फा जानाया आलदा, मुलाम्फा मा जाया होनदों। गथ'आ गोब्राब साननाय आरो बिजिरनायाव जौगायो होनदों नैथि राव सोलोंबा। नोंगौ, बेयो माने क्रिटिकेल थिंकिं आरो क्रिटिकेल एनालाइसिसआ डेभेलप जायो होनदों। इंलिसाव बिदि लिरदों, गुबुन हारिमुवारि आजावनाय बिजिरनायाव मदद खालामो होनदों। गुबुननि हारिमु, गुबुननि कालचार, गुबुननि मा होनदों साननाय हनाय,
बेफोराव गासिबो जौगाबोयो होनदों। कगनिटिभ डेभेलपमेन्ट जाबोयो होनदों। गुबुननि हारिमुवारि जौगानाय लाबोनाय, गुबुननिफ्राय सोलोंनाय, गुबुननि नैथि राव नालाय, जेरै बर'आ आसामिस सोलोंबा आसामिस कालचार, आसामिसनि गासैबो हेरिटेज गासैखौबो जों मोनथिनो मोनगोन होनदों। गथ'आ लाब जायो होनदों। बेबो नंगौ। होमबा गथ'नि मोगथाङारि मोन्दांथि आरो थामथि राव सोलोंनायाव जौगायो होनदों। थार्ड लेंगुवेज सोलोंनो थाखाय जोंना फार्स्ट लेंगुवेज आरो सेकेन्ड लेंगुवेजखौ प्रपार हानांगोन होनदों। अब्लासो जोङो थामथि रावखौ हागोन होनदों। बेखायनो बे थामथि रावाव आरो मोगथाङारि मोन्दांथि बेखौ मोनथिनो हायो होनदों। बांरावारि गोनां गथ'साफोरजों सोमोन्दो लाखिनायाव जेंना लाबोयो होनदों। नैबेथ' गोरोन्थि बेनो। बांरावारि गोनां गथ'सा एबा बांरावारि क्लासरुमाव बियो जेंना लाबोयो होनदों। जेंनाखौ खारहोगोनसो। नैथि राव रोङो नालाय जेंनाखौ खारहोगोनसो। रावारि क्लासरुम थानाय मोनसे फरायसालियाव होनदों। बर'आसो बर'आवल' थायो। दिनै आसामिसाव सानथालि, बेंगलि, आसामिस, राजबंसि गासिबो ज' मोनसे रुमावनो हाबो। दा बेवहाय नैथि राव रोंथारनांगोन। आसामिस रोंजोबथारनांगोन बिसोरो। दा बेबायदि सोरबा सानथालियाबो आसामिस रोंथारनांगोन। ओंखायनो बेयाव हेल्पसो जायो। नाथाय बे हेल्प जाया होनना बुंदों। बेनो गोरोन्थि आरो। अपसन 4आ राव सोलोंनाया बबेया गेबें होनदों। राव सोलोंनायनि बिखान्थियाव बबेया गेबें बेखौथ' हाखानांगोन बयबो। आं डाइरेक्ट बुंनोसै बेखौनो। सिगाङाव गथ'आ खोनासंगोन, बेनिफ्रायसो बुंनो सोलोंगोन, बेनिफ्राय फरायगोन आरो लिरगोन होनदों। खोनासंनाय, बुंनाय, फरायनाय, लिरनाय। लिसेनिं, स्पिकिं, रिडिं, राइटिं बे मेथडखौ होनदों। अपसन 3 राव सोलोंनाया बबेया गोनां जानानै फैयो होनदों। राव सोलोंनायनि थाखाय बबेया नांगौ होनदों। फरा बिजाबखौ जोंनो नांगौ। फरा बिजाबाव गोबांथार थुनलाइनि बाहागो थायो। बेजों जों फोरोंनो हायो। जुनथियारि दामजु होनदों बेखौ माल्टिमिडियाखौ। माल्टिमिडियानि गोनांथि दंथारो होनदों जोंनो राव सोलोंनायनि थाखाय। रेकर्डिंआनो जानो हागौ, भिजुवेलानो जानो हागौ, नुनाय खोनानाय। दा बेफोरबायदि जोंनो नांथारगौ होनदों। ओंखायनो गथ'फोरखौ जोङो देखायनांगौ राव सोलोंनो थाखाय। बांरावारि थाखो खथा होनो। राव सोलोंनायाव बांरावारि थाखो खथा नांगौ होनदों। जोंना बर'फोरा बर'आवल' फरायनाय नालाय दस्रा लेंगुवेजाव जोंना उइक जायो। आरो फारसेथिं जाय गुबुन गुबुन जाथिफोरा मा जायो, मोनसे थाखो खथायावनो गुबुन गुबुन हारिफोर थानायखाय बेनिबो लेंगुवेज लाबोयो, डेभेलप जायो होनदों। मोनथाम मोनब्रै लेंगुवेज जायखौ जोङो बर'फ्राथ' बर' मिडियामाव फरायनाया जों मायाव सौहैयो बेखौ कलेज लेभेलावसो मोनहैनो हायो आरोखि जोङो माल्टिलिंगुवेल। दा बेखायनो बिनि अपसना गोजौनि गासैबो मोनथामखौबो नांगौ होनदों। फरा बिजाब, माल्टिमिडिया जुनथियारि दामजु आरो बांरावारि थाखो खथा बेखौ। नेसनेल इडुकेसन पलिसि 2020 खायफाया निउ इडुकेसन पलिसिबो बुङो। एक्सुवेलि नेसनेल इडुकेसन पलिसि 2020नि सिङाव थानाय FLN फाउन्डेसनेल लिटारेसि एन्ड निउमारेसि बे FLNनिया बिनि सोमोन्दै आङो गोबां मोनसे क्लास लाबोखांबाय। गोदानथार सिगाङावनो होखांखादों। बेखौ नोंथांमोना बे प्लेलिस्टआव थांनानै नायबा नुगोन। बेनि बादिबा ELP एप्रचआ मा होनदों। राव सोलोंनायाव ELP एप्रचखौ नांथारगौ होनदों। बिनि बादिबा ELP आ जाहैबाय माने एक्सपिरियेन्स विथ फिजिकेल अबजेक्ट, माने देहायारि मोन्दांथि। देहाजों दांनानै मोनथिनांगोन अन्थाइया माबायदि, दुलुर बा गथा, बेखौ दांनानै मोनथिनांगोन बेबायदि। बेनिफ्राय स्पकेन लेंगुवेज डेट डिसक्राइब द एक्सपिरियेन्स, आरो बे मोन्दांनायखौ एलआ लेंगुवेज ELPनिया बे मोन्दांनायखौ बे खुगाजों बुंनो रोंनांगोन होनदों। जे बे अन्थाइ, बे गिलिर, बे गोलाव, बे गथा, बे फिसा, बेबायदि होननानै। बेनिफ्राय पिआ जाहैबाय पिक्चार्स डेट रिप्रेजेन्ट द एक्सपिरियेन्स, आरो बेयो सावगारिखौ नायनानै सिनायनो हानाय जानांगोन होनदों। जे नैबे अन्थाइ होननानै बुङोबा, थरनै होनोबा बे मोननै, बेखौ दांनानै खिन्थानो रोंनांगोन होनदों आरो। एबा नुनानै जोंनो खोन्थानो हानाय जानांगोन। पिक्चारफोरखौ सावगारिजों खोन्थानो हानाय जानांगोन एबा सिनायनो हानाय जानांगोन। एस रिटेन सिम्बल्स डेट जेनेरेलाइज द एक्सपिरियेन्स, आरो बेखौ लिरनाय महराव एबारावसो सिम्बल बाहायबोनांगोन। जेरै जों अन्थाइयाव लिरजेननो हायो। बा रिंसारा एबा हांखोआ माबायदि, बे सिम्बलखौ खोन्थानो हानांगोन। थिग बिदिनो थरनै होनोबा नैया माबायदि जागोन, 2आ माबायदि जागोन। जुदि बेयो निउमारेसिनिबा बेबायदि हांखो एबा हांखो हाला बाहायनाया लास्टावसो फैगोन, सिम्बलावसो फैगोन आरो। एस माने सिम्बल। दा बे ELPS एप्रच होनदों। ELPS एप्रचआ बबे खोन्दोआव दं होनबा FLNनि सिङाव, आरो FLNआ NEPनि सिङाव, आरो NEP नेसनेल इडुकेसन पलिसिनि सिङाव। आरोबाव ECCE दंबावो जोंना। बेनि सोमोन्दै डिटेल्स मोनसे क्लास लाबोखादों, बेयाव थांनानै नायदो। NEP 2020निबो जोबोद गोनांथार जोंहा फैगोन, एग्जामाव नांथारगोन। आं बेनिफ्राय मोननैबाबो कुइसन फैगोन सानथारदों। आरो नङाबा मायाव फैगोन, EBSआव फैनो हागौ, नङाबा CDPआवथ' कम्पालसारिखा बियो एकदम फैखाथारगोन। बेखौ नायदो, डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै बे प्लेलिस्टआवनो चेक खालाम, गासिबो बेयावनो दंजोबो।
बेनिफ्राय एफिलिएटनि बादिब्ला रावनि फोरोंनाया जानांगौनो मा रावनि फोरोंनाया लिटारेसि बा रावनि लेंगुवेजनि फोरोंनाया रंजालु आरो मोगथाङारि जानांगौनो मोगथाङाव जों बाहायनाय आरो बेनिफ्राय रंजालु मेथाइ खननायनि गेजेरजों थिग बिदिनो मुसुरनाय मेथाइ खननाय दामनाय देनायनि गेजेरजों सोलोंनाय जानांगौ होनदों आरो 9 नाम्बार एनइपि 2020नि बादिब्ला बिमा रावजों सोलोंथाइ लाथारनांगौनो नैबे इम्परटेन्टथार बियो 2020नि जोंहा गोदान सोलोंथाइ बिखान्थियावबो बियो मा खालामदों क्लास 5 सिमा एकदम बिमा रावजों मादार टांजों सोलोंथाइ लाथारनांगौनो आरो बेखौ हायोबा एक्सटेन्डेड खालामनानै क्लास 8 सिम खालामनो हायो होनदों बे अपसनेलसो एक्सटेन्डेड खालामनो हायो होननायसो क्लास 8 सिमा नाथाय मान्डेटारिया क्लास 5 सिमा लाथारनांगौ होनना बुंदों आरो दा बेनि सायाव गियान थानांगोन क्लास 12 सिम नङा क्लास 10 सिम नङा क्लास 5 सिमखौ होथारनांगोन आरो बेनिफ्राय नेक्स्टआव बारनो हागोन ओमफ्राय क्लास 8 सिमहालागै थिखोलांनो हागोन नाथाय जायफ्रा दंखायो जोंहाथ' बर'आ दंखायो जेरै क्लास 12 सिम सहैबाय देग्लाय जोंहा लागासिनो बेबायदि आवगायलांनो थाखानाया आसामिसआथ' दंखायो कलेज लेभेलसिम बा 12 लेभेलसिम बेबायदि थाखानाया अरजाया होनदों नाथाय गोदानै गुबुनफोराबो सान्सआ क्लास 5 सिम मोननांगोन होननाय जादों लानो हानांगोन लास्ट वान नैथि राव सोलोंनाया गोहोम खोख्लैनो मायाव नैथि राव सेकेन्ड लेंगुवेज सोलोंनाया गाज्रिबो आरो मोजांबो होनदों नाथाय गाज्रिया मा जानो हागौनो गाज्रि गोहोमा बैसोबादि सोलोआरि जौगानायखौ गादबो होनो माने बैसोआ नैथि राव सोलोंनायनि थाखाय एडजास्ट जायाखैबा बेनि सिगाङावनो नैथि राव सोलोंनांगौनि सिगाङावनो नैथि राव फोरोङोबा गथ'नि कगनिटिभ डेभेलपमेन्टआ मा होनो गोदोलाङो होनदों सोलोआरि जौगानाया गोदोलाङो होनदों बियो गासैबो बिथिङावनो बेनिफ्राय सेथि रावा एबा बिमा रावनि सोदोब बाख्रिया गोहोम खोख्लैयो होनदों सेकेन्ड लेंगुवेज जायोबा फार्स्ट लेंगुवेज एबा बिमा रावआव गोबां नाउन सोदोबफोर मुंमा सोदोबफोरा थैलाङो आरो दा इंराजि बिजोङाव फोरोंनाय सासे बर' गथ'आ फ्राय बर'नि नामफोरखौनो मिथिया मुंमाफोरखौनो मिथिया एबा मा सोदोब बाख्रिखौनो मिथिया दा बेबायदि जालाङो होनदों रिंसारथि बोनायाव मोननैबो रावाव जेंना खालामनो बियो फार्स्ट लेंगुवेजआनो जा सेकेन्ड लेंगुवेजआनो जा मोननैजों गलमाल जागोन होनदों बे गथ'आ आरो बिनि रिंसारथि बोनायफ्रा सुर बोनायफ्रा प्रनाउन्सफ्रा एसे रं जालांगोन होनदों गोरोन्थि खालामलाङो होनदों दा अब्ला बे मोनथामाबो राइट बेखायनो अपसन फरा गोजौनि गासैबोआ सैथो जानानै दङ बेयाव मोनथामबो एफेक्ट जायो आरो बेनिफ्राय गोबां दंबावो जानो हागौ एफेक्ट खालामनाय नोंथांमोना नायबा नुनो मोननाय जागोन दा बेखिनि एसेनोसै गुबुनफोरनोबो खोन्थादो जाहाथे बयबो पास जायो नाथाय साख्रियाथ' सेलायनानैसो मोनगोन 1 पइन्ट सामथिङावनो मोननोबो जानो हागौ मोनाबो हागौ नाथाय क्वालिफाइड जानानै थानांगौ बयबो बेखायनो शेयार खालामनानै हो एसेनोसै गोजोन्थों